बे समाव बिटिआर हालाम बे बिटिआर हालामाव राजखान्थिखौ लानानै दुंहाव थासारिखौ नुनो मोनदों। नंगौ बाथ्राजों बाथ्रा दान्थेलायनानै सोरखौबा सोंखारिलायनाय बे बाथ्राया सोलिबाय थादों। बिटिआर हालामाव दासान्दि बेखौ सोंखारिलायनाय बे सोंखारिलायनाया सोलिबाय थादों। बावैसो सिगाङाव खौरांगिरिनि गेजेरजों बा खौरां मेलनि गेजेरजों बिथां मुनमुन ब्रह्म MCLA मुनमुन ब्रह्म बे मुनमुन ब्रह्मआ बे बिटिआरनि CEM प्रमद बर' बे प्रमद बर'खौ गाग्लोबदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानैनो गोबां राजखान्थिनि गेजेराव बेखौ सोंखारिलायनाय आरो दाय जाबसिनलायनाय बे हाबाफारिया सोलिबाय थादों। नंगौ बे समाव खुगा बेखेवदों बिटिआर हालामनि थामहिनबा बयजोंबो सिनाय जानाय बर'नि सासे फावखुंगुर थामहिनबा आथिखालाव UPPL राजखान्थि हान्जानि नेहाथारि बिथां फैलाजे बरगयारि बे फैलाजे बरगयारिया मुनमुन ब्रह्मखौ थोंजोङै गाग्लोबदों आरो मुनमुन ब्रह्मखौ बिथाङा बुंदों मुनमुन ब्रह्मनि बुंनाय बाथ्राफोरा रावफोरा ओंथि गैया होननानै बिथाङा फोरमायदों आरो लोगोसेनो बिथाङा फोरमायबावदों दिनैनि दिनाव दाउखाखौ गुफुर होननानै बुंब्ला रावबो गनाया होननानै बिथाङा बुंदों। लोगोसेनो बिथाङा बुंबावदों दाउब'खौबो गोसोम होननानै बुंब्ला रावबो गनाया होननानै बिथाङा फोरमायदों। लोगोसेनो बिथाङा फोरमायदों जे गोदोनि थासारि आरो दानि थासारि दा UPPL राजखान्थि हान्जानि प्रमद बर'खौ उदाङै रायनो हानाय उदाङै बुंनो हानाय सोंखारिना लानो हानाया बे आथिखालाव जानो हमबाय आरो लोगोसेनो हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिखौ उदाङै बुंनो हानाय सोंथि खालामनो हानाय थासारिखौ आथिखालाव जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। लोगोसेनो बिथाङा फोरमायबावदों गोदोनि बा बोसोरसो सिगाङाव बे थासारिया गैयामोन। सोरखौबा सोंखारिलायनो सोरखौबा दाय जाबसिनलायनो सोरनिबा हेंथायै बाथ्रा बुंनो बै 5 बोसोर सिगाङाव हायामोन होननानै बिथाङा फोरमायदों। आथिखालाव बे थासारिया फैनाय लोगो लोगोनो गोजोना फैबाय होननानै बिथाङा फोरमायदों। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज मुनमुन ब्रह्मखौ फैलाजे बरगयारिया बिथाङा बुंदों जे बिथांनि बुंनाय रावफ्रा ओंथि गैया होननानै फैलाजे बरगयारिया मोनसे खौरांगिरिनि गेजेरजों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों बिथांनि बुंनाया बेसलेस आरो बिथांनि बुंनाया जेबो ओंथि गैया होननानै बे समाव फोरमायदों। मुनमुन ब्रह्मआ बुंनाय जे प्रमद बर'नि हेंथायै बुंनाय आरो आथिखालाव बिटिआर हालामाव गोजोन फैयाखै बिटिआर हालामाव जेबो सान्थि जायाखै बांसिनसो प्रमद बर'खौ सोरखार खालामनायाव बांसिनसो दाङाबाजि जादों होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो बेखौ लानानैनो बिटिआरनि सासे बयजोंबो सिनाय जानाय फैलाजे बरगयारि बिथाङा गावनि बाथ्राजों गाग्लोबदों जे मुनमुन ब्रह्म बुंनाय बाथ्राया बेसलेस बे बुंनाय बाथ्राया जेबो ओंथि गैया होननानै बिथाङा दाउब'खौ दाउखाजों रुजुदों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथाङा मा फोरमायदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे समाव दिन्थिनि। खायसे बाथ्राया फिननाय होजायो खायसे बाथ्राया फिननाय होजाया आरो जाय बाथ्राया ओंथियानो गैया बिनि सायाव माबा मोनसे बुंनांगौ दं होननानैबो आं साना। अब्लाबो आङो मोनसे खोथाखौ बुंगोन दिनैनि दिनावहाय दाउखाखौ गुफुर होननानै बुङोब्ला रावबो गनाया दाउब'खौ गोसोम होननानै बुंब्लाबो रावबो गनाया। दाना खोथाया जाबाय मा सान्थिया माखौ बुङो असान्थिया माखौ बुङो बिथांनि बुंनाय बाथ्रायाव आङो गावनो गाव गोनो गोथो जादोंमोन। खोथाया जाबाय मा दिनैनि दिनावहाय नैबे बिटिआराव प्रमद बर' दैदेननाय नैबे सरकारावहाय प्रमद बर' सारखौ बिटिआरनि चिफखौ जा गोसो जायो बेखौनो बुंनो हायो बिथांनि गोरोन्थिखौ आसि दिन्थिनानै बुंनो हायो सोंखारिनो हायो रायनो हायो अपेनलि। बेबायदिनो हाग्रामा महिलारि सारखौबो जोङो रायनो हायो सोंखारिनो हायो गोरोन्थिफोरखौ आसि दिन्थिनानै बुंनो हायो। मानोना दिनैनि दिनावहाय जोङो रावखौबो गिनांगौ गैलिया रावनिबो दादागिरिया सोलिलिया मानोना दिनै जोंनि गेजेराव सान्थिया फैबाय। दाना खोथाया जाबाय माबायदि परिबेसखौ बिथांमोना सान्थि होननानै बुंगोन माबायदि परिबेसखौ बिथांमोना असान्थि होननानै बुंगोन। जोङो दिनैनिफ्राय 4-5 बोसोरनि उननि खोथाखौ गोसोखाङोब्ला बयबो बुजिगोन रायजो राजाफोरा निस्सय गोसोआव दङ। जोङो रावबो दैदेनगिरिफोरनि गोरोन्थिखौ आसि दिन्थिनानै बुंनो हायामोन सोंखारिनो हायामोन रायनोबो हायामोन। अपेनलि बुंनाय खोथाखौथ' गोजानाव दोन सोरबा दैदेनगिरिनि सिगाङाव जुदि सोरबा एरनानै होयोब्ला सारखौ आमोखाया ओरै थोरै बुंदों होननानै बुङोब्लाबो गिनांगौ दङमोन। नाथाय दिनै जोंनि गेजेराव बे परिबेगा गैलिया। जोंनि गेजेराव दिनै
सान्थिया फैबाय। बेबायदि परिबेसखौसो जोङो सान्थि होननानै बुंगोन। जि जायगायाव दिनै जोंनि रायजो राजाफ्रा गणतन्त्रनि मोन्थायखौ आबुङै बिथांमोना इन्जय खालामनो हादों, जों बेबायदि परिबेसखौसो सान्थि होननानै बुंगोन। खोथाया जाबाय मा, माखासे मानसिफोर दङ जायफ्रा सान्थिनि परिबेसाव थानानै असान्थि मोनो आरो असान्थिनि परिबेसाव थानानै बिथांमोना सान्थि मोनो। जोंनि गेजेराव खायसे दैदेनगिरिफोर दंमोन, जाय दैदेनगिरिफोरा गावनि क्वालिटिजों नङा, गावनि रोंगौथिजों नङा, गावनि बोलोजों एबा गावनि आन्दोनि गोहोजों बिथांमोना लिडार जाबोदोंमोन, पावाराव फैदोंमोन। दिनै सान्थिनि परिबेसा फैनाय लोगो लोगो बिथांमोननि बै गोहोआ, बिथांमोननि बै पावारा गैला जानायनि उनावहाय बिथांमोना नैबे सान्थिनि परिबेसाव असान्थि मोनबाय थादों। दिनै बेखायनो बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों, जियानो जा बे सान्थिया माला जाखो आरो असान्थिया माबे समावमोन, बे खोथाखौ रायजो राजाफ्रा मिथियै रावबो गैया। दा बेखायनो बिथांनि बुंनाय बाथ्राया ओंथि गैया, बेखौ बयबो मिथिगौ। आरो बे ओंथि गैयै बाथ्रानि सायाव माबा मोनसे फिननाय होबाय थानांगौ, माबा मोनसे बुंबाय थानांगौ दं होननानै आं साना। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।